Hey guys, welcome back to my channel. नोंथाङा मेथाइखौ मोनसे भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायगोन बर'नि मुंदांखा एक्टर फावखुंगुर रन्टु बर'नि मिउजिक भिडिअनि शुटिं सोलिगासिनो दङ दिनै शुटिंनि गिबि सान आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायगोन होननानै बेनि शुटिंनिनो मोनसे भिडिअ क्लिप्सखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बिथांनि अनसायगोन होननानै बयबो नायबानो जाबाय नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन गाइस बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै बिथां एक्टर रन्टु बर'आ नोंथांमोननि सेराव मोनसे बाथ्रा बुंगोन नायबानो जाबाय नोंथांमोना खुलुमबाय आंनि नामा रन्टु बर' दिनै फार्स्ट डे बर' मिउजिक भिडिअ खालामनो थांदों आरो आंजों निर्मल दं रायजो राजाफोरा जाहाथे बयबो अनसायनानै लायो बेनि थाखाय गोजोन्थों तो फ्रेंड्स वीडियो बेखिनियानोसै thank you for watching